Hello, good evening to all of you. Good evening everyone. आप सबको मेरी तरफ से बहुत बहुत स्वागत है नोंथांमोनखौ आंनि दिनैनि लाइभआव गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय तो इउटुबाव लाइभ फैया गोबाव दिन जाबायमोन आरोना दिनै फिन खनसे फैदों नोंथांमोनखौ लोगो हमनो थाखाय तो नोंथांमोनाबो बेसेन गोसा समखौ दान्दिसे दोनथ'नानै लाइभआव जয়েन जागोन आरो आंखौ सापर्ट खालामनानै नोंथांमोनाबो कमेन्ट लिरगोन दिनै जों डिसकास खालामगोन गोबां आयदानि सायाव डिसकास खालामगोन आथिखालाव सोलिबाय थानाय इउटुब फेसबुकआव सोलिबाय थानाय बे आयदानि सायाव जों सावरायगोन नोंथांमोनाबो लाइभआव जয়েन जादो गिबियावनो बे समाव साबायखर बावगोन मानोना नोंथांमोना जिथुनाखि साबस्क्राइबार जिथुनाखि क्राइटेरिया इउटुबनि क्राइटेरिया साबस्क्राइबार आरो भिउ आवार्सखौ कमप्लिट खालामनो हानायनि थाखाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय रोजा साबायखर जासिनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन मदद खालामलांबाय थागोन जाहाथे नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो मोजां भिडिअ लाबोनो हायो माखासे मटिभेसन माखासे एनकारेज बेफोरबायदि माखासे भिडिअफोरखौ लाबोनो हायो नोंथांमोननि थाखाय तो नोंथांमोना जेसेबांनो मदद खालामगोन एसेबांनो थुलुंगा मोननानै मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो गोसो जागोन बेनिखायनो आंनि खावलायनाय नोंथांमोननिसिम आंनि चेनेलखौ जायफोरा नायबाय थायो नायनो मोजां मोनो बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय नोंथांमोननि सापर्टआनो जोबोद भेलुएबल जोबोद बेसेन गोसा जोंनि रायजो राजा पाब्लिकनि सापर्ट मोनब्लासो सासे इउटुबारा थुलुंगा मोनो आरो बेबायदिनो मोजां कन्टेन्टखौ लाबोनो हायो आरोना थुलुंगा मोनब्लासो भिउस मोनोब्लासो बेबायदिनो सापर्ट मोनोब्लासो माखासे खामानि मावनायाव माबा जायो गोहो मोनो साहस मोनो थुलुंगा मोनो नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना जेब्लाबो सापर्ट खालामगोन भिडिअफोरखौ आसा खालामो नोंथांमोना भिडिअफोरखौ नायगोन नायनानै सापर्ट खालामगोन कमेन्ट खालामगोन माबा मोनसे गोरोन्थिफोर नुदोंबा बेफोर गोरोन्थिफोरखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायगोन आरो गारमायाथ' एसे दिगदार होखायो माने बेयो मोनसे हेबिट बायदि जाबायना बुजिसोमनाय हाय hi Olia said hi thank you so much thank you Olia thank you so much आप सभी को मेरी तरफ से बहुत स्वागत है और
life is so guys, I would like things. तो गैस आप लोगों ने इतना सपोर्ट किया तो इसीलिए आप लोगों को मेरी तरफ से बहुत बहुत धन्यवाद है. कंग्रेचुलेसन टू ऑल ऑफ यू. आशा करता हूँ आगे भी ऐसे सपोर्ट करते रहेंगे. तो आप लोग मेरे वीडियो को देखिए. इसी समय आप लोग को बताना चाहूँगा, जो अभी मेरा मिसेस अभी ब्लाउज स्टिचिंग कर रही है. गारमाया मा जाखोब्रा? माबा गैमारला नामा? बरि मुलि थरसे गैला? गारमाया बिराद प्रब्लेम मोनो आंना. हा? मानसि नागिरफैदोहाय बरि दङ? मुलि. देवबार खालि लाबोनानै लाबोग्रा दंबा? हैनांसिगोन. गैलानो मुलियानो. बिराद फरायबाय आरो. मा? Ini kali besok. बुख्रा खालायनाय मुलि लेबलाय. लाइभआव फैदोंलै. साथाम साब्रै सयजनहालागै फैदोंमोन आरो. मानसि मा मानसि? हारसाफोर? बर'फोर? Filter of the system.
बे समाव नोंथांमोनखौ नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय मानोना जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। जाहाथे नोंथांमोननि मदद आरो थुलुंगा मोननायजों मटिभेसन मोननायजों आरो बिनिख्रुइ साबसिननिफ्राय हामसिन माखासे कन्टेन्टफोरखौ बानायनानै नोंथांमोननि सेराव लाबोनो हायो। बेनि थाखायनो आङो खावलायो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो माय हाम्बल रिकुवेस्ट टु अल अफ इउ प्लिज साबस्क्राइब माय चेनेल एन्ड सापर्ट मी। मदद खालामगोन, खालामबाय थागोन आरो इयुनाव बेबायदिनो मदद खालामगोन। भिडिअफोरखौ आसा खालामो नोंथांमोना नायगोन, नायनानै सापर्ट खालामगोन। आखाइ सायोलै हमबाय थानाया। बे मोखां नायबाय थानो हायालै बोरैबा मोनो लाइटआव। 12 मिनिट जाबाय। So guys, दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। गोबां जाबाय। लोगोफोर बे समाव दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जाय बिथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे दोनथ'नानै दिनैनि लाइभआव बाहागो लाबाय। बे बाहागो लानायनि थाखाय नोंथांनिसिम बयनिसिमबो फिन खनसे गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो थेंक्स कंग्रेचुलेसन जासिबाय। दिनैनि लाइभखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ। मा बाल खालामखो? मा बाल खालामखो? आंनि मबाइलाव